बै डिवोर्स जानाय हिनजावफोरानो समाजखौ गुबुंले गाज्रि खालामगासिनो मालायनि संसार सिफायग्रा बिसोरो जेन'बा दाखालिसो ब्रादार जेम्सनि हाबाया जानानै थांबाय मैया रिसेपसनमोन जेन'बा बेहाय एथ' मोजां शुभ हाबाया जानानै थांबाय मोजाङै मोजां बा बेहाय मानसिफ्रा माने एसे एनैबो सान्थि होआसै आरोखि ना जेन'बा माखौ बखिलाबाय थाखाथाय आंथ' बुजिनो मोनला हाबा जालांनाया दिनैनिफ्राय साननै सानथामसो जालांबाय आरोना लोगोफोर थेवब्लाबो दिनैसिमबो दासिमबो माने दावराव दावसि जानायानो ओरैबायदि दासिमबो जोबनो थाङाखै आरोना लोगोफोर नोंथांमोना जायखौ बुंदों मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नङा होमब्ला लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर आं बे समावहाय बांद्राय गोबाव खालामलाय थालासै सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदों नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नाय आरोना लोगोफोर तो गिबियावनो लोगोफोर नैबे सासे बाजैयाहाय ओरैबायदि मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननि सेरावहाय बुंदों आरोना लोगोफोर नोंथांमोना खोनासंनानै ला नङाब्ला बिथां बाजैनि खुगानिफ्रायनो बाजैयालायनो ओरैबायदि मोनसे रावखौ लानानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे बाथ्राखौ बुंदों आरोना लोगोफोर डिभर्स जानाय हिनजावफोरालायनो संसारखौ गुबुंले खालामबाय थारैनो बेसे सैथो आरो बेसे नंखाय नोंथांमोना बिथां बाजैनि खुगानिफ्रायनो खोनासंनानै ला बिथां बाजैया मा बुंखो आरोना लोगोफोर बै डिवोर्स जानाय हिनजावफोरानो समाजखौ गुबुंले गाज्रि खालामगासिनो मालायनि संसार सिफायग्रा बिसोरो थाखा देख्ल'ना जाग्रा बिसोरो मिथिबायना बेसोरखौ मा खालामनांगौ मिथिबाय दा नोंथांमोना बाजैनि खुगानिफ्राय खोनासंखाबाय नङा होमब्ला लोगोफोर मोजां ना गाज्रि नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामदो लोगोसे आरो बे समावहाय नोंथांमोना अलरेडि ससियेल मिडियाफोराव नुबोगासिनो दङ सोरनिबा इउटुब फेसबुक बायदि बायदिफोरावहाय नङा होमब्ला जेम्स आदानि हाबाया दिनै जानानै थांनाया साननै बा सानथामानो जालांबाय थेवब्लाबो दासिमबो दिनै मिडियानि गेजेरजों दावराव दावसि जानाया जोबनो थाङाखै थ' बेखौ लानानै दिनै टारजन माने इन्टारटेनमेन्ट वर्ल्ड ब्रादाराहाय इन्टारटेनमेन्ट वर्ल्ड माने नालि होननानै बुङोब्ला नोंथांमोना बांसिनानो मिथियो खोमा नङा होमब्ला लोगोफोर बै नालिनि ब्रादाराहाय जेम्स ब्रादारनि जितु हाबायाव जालांनाय जितु ससियेल मिडियायाव दावराव जानाय बेखौ लानानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय मा फिननाय होदों बा मा बिबुंथि होदों आरोना लोगोफोर नोंथांमोना खोनासं बे इन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि खुगानिफ्रायनो आरोना लोगोफोर खोनासंलांदो बिदिब्ला A few moments later जाय मानसिफ्रा गावनि निजा कन्टेन्ट गैया बैफोर मानसियासो मालायखौ मेगन सारलाबायनानै जानला मोनला नाना कन्टेन्ट बानायलाबायो कन्टेन्ट बानायबा गावबा खुद बानाय लाब गैया मालायनि बांद्राय पार्सनेल लाइफनि मेटाराव हाबनानै बिदि बायदिसिना एल'आ बुंनानै मानसिफोरनो ओरै पाब्लिकनो रानलाबाय थानाय जाम्बा जाम्बिफोरनि खामानि नालाय माथो बिराद जाम्बा मानसि दंलै आइखेन हेटार्सफ्राबो फाग्ला गोजासो बेनो आरोना रायजोफोर फेसबुकनि भिउवार्सफोर बा जोंनि ब्रादार जेम्सनि भिउवार्सफोर आरोखि दा आं बेखौनो बुंनो सानगोन माने आं बुंनो नागिरनाया बेनो जाहाथे माने बयबो भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम जेन'बा मैयासो जेन'बा दाखालिसो ब्रादार जेम्सनि हाबाया जानानै थांबाय मैया रिसेपसनमोन जेन'बा बेहाय एथ' मोजां शुभ हाबाया जानानै थांबाय मोजाङै मोजां बा बेहाय मानसिफ्रा माने एसे एनैबो सान्थि होआसै आरोखि ना जेन'बा माखौ बखिलाबाय थाखाथाय आंथ' बुजिनो मोनला हा लाथोंब्रा गावसोर मोजां मोनलायदों गावसोर मा होनोमोनलाय मिलायलायनानै लादों बेवलाय नोंसोरलाय मा खरस जाबाय थाखो मालाय हाबा लालायनायखौ माथो कमेन्ट गाज्रि लिरलाबायनानै बखिलाबाय थाखो जेबो खामानि गैया आइखोन जाम्बा जाम्बिजोबसो पाब्लिकआ मारैथाय जेन'बा बे आदा जेम्सनि मोनसे दा माबा शुभ बिराद बिनि मोजां दिनसो बियो हाबाया बयबो कंग्रेचुलेसनसो जासिहरनांगौ माबा नाना बाना जाम्बा जाम्बिफोरनि एकदम आग्लायनाय सावथाल खेना मानसिफोर जंगलिया मानसिफ्रा आन्दायलाबायनाय मानसिफ्रासो मालायखौ एकदम डिस्टार्ब खालामबाय थायो मालायथ' मोजां हाबा जाबाय शुभ दिन जाबाय मानो आवलायबाय थाखो मालायफोरखौलाय मालाय गावसोर सानैजों गोसथोलायदों मोजां मोनलायदों लालायदोंब्रा मानो आवलायबाय थानांगौ मालायखौ मानो डिस्टार्ब होबाय थानांगौ जाखो शुभ दिनफ्राव बयबो कंग्रेचुलेसन मोजां संसार जादों होननानैसो बुंहरनांगौ मा खोथा जाखो बेलाय मानो बिदि बुंहरबाय थानांगौ जाखो गोदाव सोरावनो जानला मोनला मानसिफोर दंथारलै सयथिबो एकदमबारे जाम्बा जाम्बि आग्लायनाय थैस बिदि जायो मानसिफ्रा मा बानायलागासिनो थाय सोरबानो आदा जेम्सनि सायाव फुरा मेगन नोजोर दंजोबो आरो मानसिफ्रा एकदम गेसाव साननाय दंजोबो आरे सान्स थादोब्रा आइफोर आफाफोर मिथिबाय सान्स थादो फाग्ला जायसि जानाय बिदि जाबाय थायो नामा रागा जोंनो ओंखारलां जायखिया आं बे मानसि हेटार्सफोरखौसो बुंदों दालाय बुंखाबाय आं बांद्राय डिस्टार्ब दा खालामथासै थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय खोनासंलांखाबाय बिथां इन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ मा बुंखो आरो बिथां बाजैयाहाय माबायदि खालामनानै समाजखौ गुबुंले खालामखो नङा होमब्ला लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामब्लानो जाबाय सोर सासेनो बांसिन साबद्रायखो आरोना लोगोफोर थ' आंबो बेनि गेजेरावहाय फंसेल' बाथ्राखौ नोंथांमोननि सेरावहाय बुंनानै शेयार खालामनो होनना सानदों नंगौ हाबाया जालांबाय गोसो मोननैजों मोनसे जानानैहाय बिथांमोना दिनै गोरोबज्लायनानै
खुसि जालायनानै बिथांमोना दिनै मोनसे संसारनि लामायाव हाबनो आगान सुरलांबाय नङा होमब्ला लोगोफोर बिथांखौ नोंथांमोना ओरैबायदि गुलें गुजे बाथ्राखौ बुंनानै दिनै मानो ससियेल मिडियाफ्राव भाइरेल खालामगासिनो दं आरो लोगोफोर नङा होमब्ला होनांगौ बिथांमोनखौ दिनै बोर होनांगौमोन बिथांमोननि जिहेतु जर जुलिया मोजाङै मोजां जानानै थांबाय होननानै बयबो साबायखर जासिनांगौमोन बयबो कंग्रेचुलेसनसो जासिनांगौमोन दाना लोगोफोर आदा जेम्सनि हाबाया दिनै मोजाङैनो मोजां जानानै थांबाय अखाजों बांखाजोंब्लाबो होननानै आरोना लोगोफोर थेवब्लाबो बिनि सायाव नोंथांमोना मानोथो एसेबां नायनो बानाय बायदि माने गुनजेर अरनाय बायदि सिं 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 अरा माने सोरखौबा नेनानै थाखानाय होननाय बायदि सारना लोगोफोर मा बुंबावगोन आथिखालनि जुगाव थ' जियानो जा लोगोफोर आंलाय आरो माथो बुंबावनो आंनिख्रुइबो बांसिन बुंनो हानाय मेलेमजिबि नोंथांमोनासो दंखायो नङा होमब्ला आरो दानो आंखौ आरो बेफोरबायदि बुङोब्ला बायदि बायदि जावलायगोन होननानै सानलायगोन नोंथांमोनाबो थ' आं बिदि नोंथांमोननि सेरावहाय बिदि बाथ्राखौ बुङाखै मोजांनि बाथ्राखौसो बुंदों आंबो जोबथारनायाव बांद्राय बुंलासै नैबे मोनसे भिडिअखौ आं फिन खेबसे नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनिबो माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनि सेरावबो आं निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ होयोब्ला गिबियै नोंथांनियाव नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय